थगाय जाबाय दिनै बर'आ खुलुमबाय रायजोफोर दिनै गोबावजों भिडिअ लानानै फैलायबाय आङो दाख्लैहाय मोनसे निउस नुदोंमोन माने जोंनि आसाम स्टेटआवहाय अक्ट'बर 10 थारिखनिफ्राय गासैबो भटारफोरनोहाय माने फैसा सोनानै होगोन होननानैहाय दा बिनिखायनो आङो नै एटिएम कार्ड लाबाय एटिएमआवहाय चेक खालामहैनो हाबदोंना हाबाखै मानसिफ्राबो रावबो खिन्थाहरदोंना माथो हाबदोंना हाबाखै आंबो नायहैनायनोसै आरो एटिएमआव थांनानैहाय मानिबाय माने रदा रायलायनोसै बेयाव गोहोम खोख्लैबाय मेला जासिगोन नालाय ओरैहाय गासिबो दखान बसायजोब्बाय नै ओमफ्राय आं दा थांगासिनो दङ एटिएमआवहाय नायनोसै नंखाय बुंदोंना सैथो बुंदों दाख्लै आङो मोनसे निउसाव नुदोंमोन नालाय गासिबो भटारफोरनो बिजाथिफोरनोहाय फैसा सोना होगोननो 20,000 सोना होयो ना 15,000 सोना होयो बेयाव खारना थांनिथ' 20,000 15,000 मोनो मोनसे भटारावहाय जोंनिया बिदि मोनो ना मोना जोंनिबो सुरु खालामनोसै होनदोंमोन दा सोना होनोसै होननानैहाय नैबेनिफ्राय नायनोसै र' एटिएमआव थांग्रोनि जों बैयाव एटिएम दङ गुबुन बैयावनो हनै सेन्ट्रेल बेंक अफ इन्डियायाव नायनोसैबो लगे लगे देखायखानाय बेखौनो नै गैला सिंगाराखौ दा नुदों सिङावबा भिडिअ एलाव दंना गैया नै एटिएमआबो रुपियासोलै नै औ देखायला आं फैसाखै दे नोंखौथ' फिंगरखौ देखायला mini statement pilih ya गैया आसाम सरकारनि फैसा सोना होग्राया नै जिर' बेलेन्सआ गैया गरसेयाव नै 73ल' दङ नै 10,000 सोना होयो होननाया नै दे सिगांनि माबाया फैयाखै माथो मानाय एटिएम दिहुननाय गैया फैयाखै सिगांनि बेलायनो आसाम गभर्नमेन्टनि फैसा सोना होग्रा बबो मोननो थाखायनो थगायलाबायनायसो गैया रायजोफोर हाबमारदों खोमा होननानैहाय नायफैदोंमोन आं दिनैहाय 6 थारिखनिफ्राय दिनै 12 थांबाय आयु बेफोरबायदि थगायले ओमफ्राय रेशन कार्डना आंनि नामावसो दङ आंसो मोनजाया आंनि मेम्बाराव थानायफ्रासो मोनजायो माने आंनि नामावसो रेशन मोना आंनि मेम्बाराव थानायफ्रासो मोनजायो आरोखि रेशन कार्ड मालिकआ आंसो आंनिनो माइरं मोना ओमफ्राय आंजोंहाय मेम्बाराव सोफा देजानाय मानसिफ्रासो माइरं मोनजायो ओरैबायदि जानानै दङना गोबावसो मोनैया माइरङा डिउटियाव थांगासै लोगोफोर दिनै कर्नाटक सरकारा भटार मोनसेयाव 20,000 15,000 होनो हादोंब्ला जोंनि सरकारा मानो होनो हाया मोननांगौ रायजोफोरजोंबो बिसिनि बायदि जोंबो मोननांगौ मानो मोना जोंबो मोननांगोन मैया क'क्राझाराव मोनसे गिदिर मिटिं जानानै थांदों दा बिनिनो मोनसे भिडिअ क्लिप ओंखारदों आरो हेमेन्ट मामानि बडिगार्डआ
प्रमद बर' सारखौहाय ओरै आखाइ नारथानाय ओरै आखाइ नारथानाय आरोखि माने बिदि सासे बडिगार्डना बिदि नारथानायखौ नुनानैहाय एसे लाजिनायबो मोनदों जोङो जोंनि लिडारफ्रानो बिदि खालामजायो माब्रैनो बिदि खालामदों मिथिया थगायजाबाय दिनै बर'आ थगायजाबाय दिनै बर'आ थगायजाबाय मा बिथियार जाखो बेलाय दिनै फानजेब जाबाय थगायजाबाय दिनै बर'आ थगायजाबाय मा निउस चेनेल जाखो बेलाय वान साइडआव माबा थगायजाबाय होननानैसो गान सोसननानैहाय निउस होबाय आरोखि माने दुखु मोनदों आंबो प्रमद बर' सारखौहाय बेफोरबायदि ओरै आखाइ नारखालायनाय केमेरायाव फैनाय नुलायनायखौहाय माने जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ बिदि मान सनमान गैयै बायदि बेसेन गैयै बायदि नुयो आरो जोंथ' केमेरायाव नुनाय हिसाबै जों दुखु मोनबाय माने जोंनि मानाव गेदेर बर'नि सासे दैदेनगिरिखौहाय बेफोरबायदि बेसेन गैयै बायदि सासे बडिगार्डनानो आखाइजों नारखालायनाय बेफोरखौ नुनानै एसे दुखु मोनदों आरो गोसोआवहाय माने जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा माने बेसेन गैया गावसिनिल' बेसेन दङ मान सनमान दङ जोंनि दैदेनगिरिफ्रा मान सनमान गैया बेफोरबायदि मान सनमान लेस नुखादों आरोखि बेफोरबायदि नारखालायनायखौ जोबोद दुखु मोनदों नायनानैहाय बे निउस चेनेलखौथ' माथो होनबावनो आं जेबो बुंनो थांला बिसोरनो डाइरेक्टलि अन साइडखा आरो